रनि आबा फैदो फै ओंखाम जाफैदो फै जाया सना जिउ बुनाया सादों नै अबाव राजाया अबाव राजाया अबाव गाबा आबा गाबा आं नोंखौ बुनो गोसो जाना बुवाखैना आबा नों मानो बुनाय आबा लोगोखौ आंखौ रायदों गाज्रियै रायथों माथो जादों बेबायदि खुगा नांनाङाना रानिया रायबाय थागोन नों मानो नांज्लायनांगौ मानो बुनांगौ हामाना बुनो बे गथ'आबो जोंनि जायगानि खाथिनिनो दा मायबा मोनसे बांद्राय जाबाथाय बिमा बिफाया कमप्लेन लाना फैलायगोन ना आं रागा जोंदों आंखौ बाबा गैया होनदों आरो बुंदों नोंसाया मदारि होनदों नोंसाया सारा पिटाहि होनदों बे उन्दै गथ'आनो बेबायदि बुंनाय आरो बुंदों आंखौ लोंग्रा होनना बयबो मिथिजोब्बाय नामा होनबा बुंथों दे जेबो नङा आंथ' लोंलाना आबादा गारबायानो माथो दाखालिनिफ्राय आं बुंदों लोङा होनना बेयावनो आंखौ रायदों दे रायथों दे जेबो नङा बिसोर गाज्रि मानसिखा बिसोरो गाज्रिफोरा बेबायदिनो मालायखौ रायो नाथाय नों आरो बेबायदि बुला बुसि खालायनाङा दे थांनाय दानावबो नोङो मायबा मोनसे सोरनिबा काट पेन्सिल मायबा राबार बेफोरखौ गार'जोबदों होननानै कमप्लेन फैदोंमोन बेबायदि खालायनांला दे आबा खालायला स्कुलाव बदनाम जायोना नोंहा रावबो लोगो जानाय नङा नोंजों रावबो लोगो जानाय नङा गाज्रि मोनोना लोगोफोरा बेबायदि खालायब्ला सोरबा रायब्लाबो माबाब्लाबो जेबो खालायनांला नङाबा बांद्राय कमप्लेन फैब्ला नोंनि स्कुलखौनो सोलायनांगोन आरो नोङो आंनि बाथ्राखौ खोनासङाबा बेबायदि अख्रा खालायबाय थाबोला आं नोंखौ बर्डिं स्कुलावसो दोनना फैगोन आं खालायला आं बर्डिं स्कुल थाङा नों बेबायदिनो बुङो खेबफ्रोमबो नोङो दाय मावखांनानै बेबायदिनो बुङो रनि नाथाय बे खेबा लास्ट आरो जुदि कमप्लेन मोनबावो आं नोंखौ बर्डिं स्कुलाव डाइरेक्ट दोनहैगोन आं नोंनि बाथ्रा खोनासंला थौ दानिया थौदो मायबा जाहैनोसै जाया आङो बेबायदिखायनोथ' नोङो आंजों बुजायो नोङो एसे अनबोलानो अख्राया बांद्राय जायो नोंना बेनिखायनो बुयो आं नोंखौ थांगोन ना थाङा फै नोंनि गोथाव गोथाव मोजां मोननाय मैगं संदों आन्टिया ओरैनोबा हाजारथा टेनसन हां लानो हालायि बिनि सायाव आरो फिसाज्लानि स्कुलनिफ्राय कमप्लेनानो फैबाय थायो अबे मोनसेखौ साननोसो जायो आं फिसायाबो अख्रानि सायाव अख्रासो जालांगासिनो मोनसे फंसे बाथ्रा खोनासङा बुबाबो खोनासंखाया एबार जा जायथाय जायो रावबोथ' गैखाया फिसाज्लाखौबो बर्डिं स्कुलाव हरगोन आं बिबो बांद्राय जादों आरो जुदि कमप्लेन फैबावो फैबानो एंगार हरसिगोन आं बेखौ नङाबा बिनिया दुस्थुआ बारा जालांगासिनो बाथ्रा खोनासङा अख्रा माने इसेबां अख्राथाय बे बिफानिनो लादों खोमा आयै अबाव बाबायाबो एखिंसो मावदों खामानिखौ आरो थांबावनांगौ थांबावनांगोनथ' र' बेनिफ्राय इथा गोजा न' बैफोरबो इथा गोजा माथो इथा बानायनाय जायगा नालाय इथायानोथ' जागोन आरो आंबो बाबाजों ओंखाम जाफागोन आयै नोंबो जाफागोन बेनिखायनोथ' न'आव जायाखै बियो दे जानो हागोन दे बुरजाथार मानसि दं नामा आयै बेयाव बुरजाथार माने खामानि मावो मावसाबोथ' आरो हैथ मेंबायलै मा जाखो दा हैथ मेंनाय मोनबालाय फंबाय दिनै खामानिखौ बांद्राय मोनदों आं दिनै सानदे ना नों मेङाखै नामा मेंदों मेंनायालाय जिरायफैदोब्रा दसे आदा जिरायगोन र' बेखिनिखौ दोना फैथारनि आयै जेरावबो माथो इथायानो इथा आयै जोंहाबो न' बानायनो लांगोन दे बेनि इथाखौ एसेबां बुरजा मा खालायगोन जोंहानोबो न' बानायनो लांनो हागोन ने आयै बाबाया मानो लाङा बेबायदि जायाना आबा मानो हाया आयै बाबाया बेयाव खामानि मावो एसे लांना न' लुनो हायो माथो मानो हरा बाबायाथ' सब खामानि मावो बेबायदि जाया जाम्बा बे बिगोमानिसोना बाबाया बेयाव खामला हाजिरासो मावफैयोना थेवबोथ' एसेबां बुरजाखौलाय माथो खालायगोन जोंहानोबो एसे हरनो हागौना हरगोन आरो बायनांगोन जोंहा बायनो फैसा गैयाना ओरैनो हरा मानो ओरैनो हरनोखाय लस जागोन माथो मालायबा बिजनेससो फाननोसो बानायदों एसेबां बुरजा नांगौ आरो बेखौनो थौ माबोरै ओंखामा गुसु जाजोबसिगोन बे उखैसो बायबो खोमा सासेया गोबावानो जाबाय दिनै मोजाङानो जाबाय दे बाजैनि खोथाखौ खोनानानै मोजां मोनबाय आंबो बिहामजो बेनोथ' दा जोंफोर गाबोन खबर लानो थांगोन सानदोंमोन खबर लानो थांसैयानो
औ ओरैनोबो थांनो गोसो जाखादों आंहा गावसोराथ' खेबसेबो फैया बै खेबसे फैनायानो फैयानो बाजैया आरो अबाव फैनो समखौनो मोना गावहा दखानाव थाङो आरो आदायाबोलाय माथो इथा भाटायाव खामानि मावबायनो औ बेबायदिनो खस्थ'यैबाबो मावनानै जाथोंसै बे बिजामादैयाबो उनाव गुबुन खामानिखौ मावबानो जासिगौ बे इथा भाटायाव खस्थ'सो जायो माथो आं सानदोंमोन आरो गेलामाल सेलामाल दखान मायबाफोर होनानै सोलिना जानो हागोन होननानै फैसायानो गैया खोमा आदाया अबेनि दखान होनो बेनोथ' जाबाय र' प्रब्लेमा ओजों हिनजाव उन्दैनिफ्राय फैसाबो लाबोआखै माने अबाव लाबोनोखाय बाजै उन्दैजों जेबो रिलेसनानो गैयानो रायज्लायाबो ना मायोबा रायज्लायनो माने आदाया फन खालायदोंनो बाजैया हमानो ए दा बेनिफ्रायलाय नोंसोरलाय थांगोन नामा नोंसोर सानैया आं थांथ'ला खोमा दे आयै गारियाव गाखोनो बिराद खस्थ' मोनग्रा जादों ए नंगौ होमब्लालाय सनजयजों आंजों थांनानै फैनोसै सासेयाबोथ' थांखाया औ नोंसोर सानैजों थां बेनिफ्राय हर थागोन नामा थाया अबाव हर थानो नोंनि बेबायदि समावलाय हारसिं गाननानै थाया बेलासिफोरनो फैफिनगोन फुङाव थांनानै आंबो थांनो लुगैदोंमोन दा गारिखौनो गाखोबोला खस्थ' मोनसैना बेनिखायनो थांथ'ला आङो दे हायाबालाय माथो रादाया आंखौ बावगारमारथारबाय नामा बे साननैसो माथो फनखौनो हरला आगोललाय माथो फन हरबाय थायोमोन हमाबाबो दालाय माथो खेबसेबो फनखौनो हरला नैबे सुदेमा नाम्बारफोरखौ डिलिट खालामनानै होजोब्बाय आंजों रायज्लायनो हायै बायदि आंथ' रायज्लाया दिनै थेवबोथ' मोजां मोनोना फन हरबोला एटलिस्ट गोसोखाङो होननानैथ' एसे गोसोखौ सान्थि मोनोना आरो इसेबां गोबाव जाबाय माथो खोब माथो फैगोन होननानै डायलग मारिलांदोंमोन माथो फैयाखैयानो माथो बेनो बिनि अननाय थांनाय समाव ओरै गोदै गोदै दालाय माथो खेबसेबो खबरखौनो लानो फैयासै आं सानदोंमोन बियो माथो फैगोन होननानै बुंनायखाय फैगोनसो मा होननानै माथो फैयानो खम बाथ्रा लागायाखै बे बिनि हिनजाव गिदिरा आरो बिनि बिमाया आंनि बेरेखा आंनि बाथ्रा खोनासं रादानि खोमायानो भर्ति जाजोब्बाय खोमा खेबसे फैनो हाया होमबा बियो थांनायालाय माथो मास मोननैनि बारा जालायलांबाय दाबो खेबसेबो नुजानो हाला नामा बियो बाराबा रागा जोंबा डिभर्सनि पेपारखौसो हरसिगोन आं ओरैनोबोथ' गैखाया माथो थाथों नांला आंनो बालबायसा हौवा गथ' गोसोखाङा हिनजाव गोसोखाङा बेबायदि हौवाखौलाय मानो नांगौ आंनोलाय एसेबो रेसपन्सिबोल गैया नामा बिहा आंना गोसोआ ओरैबायदि माननानै दङ बे बिनि बिमाखौ बुरैखौ आरो बे सुदेमखौ खेबसे सोबानो मोननायबा आंनि गोसोआ बिराद गोजोननाय मोनगौमोन सालानि माब्ला बे समा फैगोनथाय साला बिसोरनि गाबनाय खुनाय पस्तायनाय बेफोरखौसो नायनो गोसो जाबाय दं आं दा माब्ला फैगोन बिसोरनि बेबायदि समा माब्ला फैगोन बिसोरनि गाज्रि समा बेफोरखौसो नायनो गोसो जादों आं माब्ला नुगोन आं गोजानाव थानानै आं जेबो खालायनोबो हाया खाथियाव थानायमोनब्ला बिसोरखौ गारखायामोन आं सालानिफोरखौ जिरायदोलै फंबाय दसे र' नैबेखौ दोनना फैथारनि आङो फंबाय दिनैलाय ट्राकफोरालाय मार बुरजा फैखादों माथो औ नुदों र' आंबो दिनै माबाना दिनै रबिबार ना साख्रिआवलाफोरा सुटि मोनदों नालाय दिनै ट्राक लायै इथाफोरखौ न' लुनो लांनो हरदों आरो बेखौनो सानबाय थादों आं दिनै रबिबारथ' बेनिखायनोथ' मानसि बुरजा जादों दिनै कास्टमारफोरा ट्राकआनो 10 खानसो दं माथो औलै आदा दिनै मालिकआ मालामाल जाखासिगोन गावाथ' मालामालानो जागोन र' मालामालखा जोंफोरखौसो एसेबां खस्थ' खालायहैयो 500 थाखाबो होबावा सानसेयाव जानाय लोंनायखौबो गावनिनो लानांगौ साहाबो खलासेबो होबावा आंथ' सानबायसो दं र' फंबाय टाउनफोराव थांनानै खामानि मावहैनोसो हामगोन नामालै फंबाय टाउनाव थांबाबोलाय आदा जानाय लोंनाया फ्रिबासो बेफोरावसो मावनो हायो नोंहालाय रुम भारा थानानै टाउनाव खामानि मावहैबाबोलाय माथो लाब नों गावनो जानांगोन रुम भारा होनांगोन आरो न'आवलाय माथो हरबावनो नोंलाय माथो पाटनायाव बेसेबा गिदिर कम्पानियाव माबा मोजां खामानि मावोमोननो बेयावलाय मानोथो फैखौ मा बुंनो आदा बेबायदिनो मायबा मायबि जालांबाय दे आदा आरो माथो बुंबावनो गोजाननि हाजोखौ नुनायाव मोजांसिन नुहुरो नङा होमबा जोंफोरालाय आरो हौवा मोनसेयालाय बेनो मोनसे टेनसन न'खरखौ माबायदि फिसिनो अबेयाव फैसा मोनगोन मा मावबा लाब जागोन बेफोरखौनो साननायावनो थाङो जोंहालाय मोनसे फिक्स खामानि थाखाबा मोजांलै फंबाय औ नंगौ आदा नंनायालाय फंबायालाय बैसो दङमोन माथो जोंफोरलाय बोरायबाय दिनै मानोथो बे मेकानिक सेकानिक बेफोरखौनो सिखायनानै लादि दा बे सकफोरावनो मेकार सेकार एसे गेरेज मायबा मायबि थालाबायनानै मावलाबायनो हागौमोन आखाइनि बिद्दा जालालै आदा सेंग्रा समाव जानला मानला खालायनानै समफोरखौ एंगार हरबाय दालाय अबावथो
साननोनो रोङासै बै समाव बुंग्राबो गैयामोन। बेनोथ' जाबाय फंबाय। दाबो बेयावनो मावबाय थानो हायो। एसे फैसाखौ बुरजा होब्ला मोजां मोनो आरोना। हाजिरा मावनाय हिसाबाव 500सो होबा मोजां। दानालाय दानि जुगावलाय सोरथ' एसेबां खमाव मावो नङा होमबा? बारायनांगौमोनथ'। आबौनि बाबाया जिरायनासो दङ मेंबाय खोमा। हे फैबाय। माथो दिनै बिमा फिसा सानैबो। बे सासेया इटा बादा नायनो होननानै गाख्रबबाय दङ। लाबोबाय दिनै स्कुलबो गैला नालाय। मा ओंख्रि दिनैलाय? आं नोंसोरखौ फैनाय नङासो सानदोंमोन। फैबाय दे दिनै रबिबारखाय। मा मैगं? साम', सबाइ खारै, फाथो एवनाय। बा गोथावथार माथो जानोसो लुगैजोब्बाय खुदै गजोब्बाय। दे आं आखाइ सुना फैनि। औ सुहैथां। ओंखामा बेसे दं? दंआनो एसे बुरजा लाबोदों। ओंख्रियालाय भाजाया? मानो दंसाबो आं एसे बुरजायैनो लाबोदों। आंबो जागोन। र' बाबा जानो हागोन र'। मानो? बै जिरायना थानाया आंनि लोगोआनो बेयावनो मावफानाय। आंबो जायो बिनिखौ माब्लाबा। बिना दिनै हिन्जावा फुङावनो हाथायाव ओंखारलांदोंनो बेफार खालायोना मैगं थाइगंनि सम मोनासैनो संनो। नों एसे बुरजा लाबोदोंब्लालाय ज'नो जानोसै। जानो हागोन दे एसे। ओइ आदा थौ आखाइ सुना फैदो ओंखाम जानोसै एसे। नांथ'ला दे फंबाय जाथ'ला। नों जादो। नै आं दसे थाना थांसैयानो न'आव। है आदा मा बेलाय थांबा थांगोन आरो थेवबो एसे जानोसै ज'नो। जाला खोमा दे फंबाय। थौ मा जाया बेलाय हारसिंबा खहाबा आङो। थौ ज'नो जानोसै एसे। नोंनि फागोखौनो जानाय बायदि जागोन माथो। जाया दे आदा आं एसे बुरजा लाबोखादों जानो हागोन। साम' ओंख्रि संदों आदा जानो हागोन दे। आं बुरजा लाबोखादों लोगोफोराबो जानो हागोन होननानै। दे होमबालाय। आं जाला दे आयै न'आव थांना जासिगोन। जाला? जाला थोनाय नङा। दे होमबालाय न'आव थांना जानो हागोन दे। साम'खौ जागोन गरनैसो। बाबा जानो हागोन दे।